दिनै आङो नैबे दुलाराय गुदि बाथौ आफाद बेयो धोरोमारि मोनसे आफाद जोंनि बर' माहारिनि दा बेवहाय आंखौ बर' थुनलाइ आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि होननानै बिथांमोनहा खावलायहरदों। बेवहाय आंनो जोंनि आइजो माहारिनि बिमा माहारिनिफ्राय धोरोमारि हाबाफारियाव माबायदि बिफाव लानांगौ बेनि सायाव आंनो आयदा होनानै बिथांमोनहा सावरायनो होदों। दा बेखौ आं बरायदों आरो गोसो गोरबोजों मोजां मोननानै आङो दिनै जे बाथ्राखौ बुंदों बेवहाय आङो सानदों माखासे जोंनि थासारि दिनैसिम जोंनि बिमा माहारिया माबायदि जानांगौ जों गोदो मामोन आरो माबायदि जानांगौ आं बिनि सोमोन्दै बुंबाय आरो बियो जोबोद जोंनो नांथारगौ आरो नैबे दानि थासारियाव मानो होननानै बुङोबा जोङो दिनै जोंनि बर' माहारिखौ धोरोमारि बिथिंजों लांनानैसो जोङो सान्थिखौ लाबोनो हागोन। जा गावनि न'खर समाज आरो रायजो गासिबो जों गावनो मोजां जाग्रोनांगोन बिमायानो मोजां जाग्रोनांगोन आरो दा बेवहाय आङो दिनैनि नैबे हाबाफारिया जोबोद मोजां जादों आरो गोबां बिथांमोनहा बायदि आयदा लानानै दिनै सावरायमेल खुंदों। बे गासैबो माने बिथिङानो जोबोद मोजां जों बेबादिनो लांनांगौ हारिखौ जोङो फोजौनो थाखाय दा बेवहाय आङो दिनैहाय जेबादि हाबाफारियावहाय आंखौहाय सावरायनो बिथांमोनहा होदों। आं सानदों दिनै आं माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय दिनैनि थासारिया जों मानि थाखाय बेबादि जाखो माने गोबां बेबादिनो गथ' गथायफ्रा मबाइलजों माखासे गाज्रि जाबाय सोलोंथाइयाव जोङो गोसो होनो हाया आरो माखासेया बेबादिनो सोरजोंबा गुबुन माहारिफोरजों खारफानाय मानाय गुबुन हारिजों थांनाय आरो जों बेफोरावहाय गासिबो बिमा माहारियानो मोजां हाबाफारिजों लोगोसे मावनाय सोलोंथाइ होनाय आरो गावनि गथ'फोरखौ गाव आखायाव लानाय बेफोरो माने स्ट्रं जानांगौ जों सोलायनांगौ होननानै आं खावलायदों जोंनि माहारिनि आइजो बा जोंनि बिमा माहारिफोरखौ मानो होननानै बुङोबा धोरोमा जोंनि थाखाय माने नागारनो हायै मोनसे मा होननांगौ बिदिखौ धोरोमखौ लाथारनांगोन आरो धोरोमा थाथारनांगोन। दा धोरोम गैयै समाजा मोनसे समाज बादि जानो हाया ओंखायनो जोङो धोरोमजों लोगोसे गासैबो न'खरजों लोगोसे गथ' गथाय बिमा बिफाखौ सोमोन्दो लानाय फोरोंगुरुखौ गावनिफ्राय देरसिनखौ सनमान होनाय जों बेफोरखौ उन्दैनिफ्रायनो बोसोन होनांगौ आरो बियो जोंनि बिमा माहारिनावनो जानांगौ आरो जोङो बेखौ सोलायनांगोन। जों जिहेथु माने गावनि गथ'फोरखौ बेबायदिनो धोरोमाव लाफायाबा सोलोंथाइखौ गाहामै जोङो दैदेनलाङाब्ला जोंनि थासारिया बिदिनो मालाबा गुबुंले जायो सोरजोंबा खारफानाय सोरजोंबा थांनाय बेवहाय जोंनि बर' मानसिफोरखौ नुयोबा जों जोबोद दुखु नाङो आरो दा बे खेथ्रआव जोङो आइजो माहारियानो बिमा माहारि जानानै जोङो मोजाङै नाजालांनांगोन आरो गाहाम बिफाव लानानै दा बेखौ आङो खावलायदों आरो जों दिनैनि नैबेनि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बाथौ सिबियारि जोंनि आइ आफा बिथांमोनहा जाहाथे एसेबाबो सेन्स जागोन होननानै आं सानदों मानोना बिथांमोनहा गोबां सावरायगिरिफोर लाबोदों माखासे आयदाफोर लानानै बियो जोबोद मोजां जादों आरो आं बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननो आं धन्यबाद होदों।